guys, खुलुमबाय। So बे भिडिअनि गेजेरजों आं दिनैहाय जोंनि स्किननि बागै रायलायगोन। नोंथांमोनाथ' मिथिखायो एक्ने एन्ड पिम्पल्स आथ' कमन इश्यूज आरोना। So बेफोरबायदि प्रब्लेमनि थाखायनो जोंनि स्किनावहाय डार्क स्पट बा ब्लेमिसेस बा माखासे गाज्रि थासारि सोमजियो आरोना। स्किनखौहाय गाज्रिबो नुयो, लेथ्राबो नुयो। So बिनि थाखाय ओरैबायदि मोजां मोनसे जिनिस दङ जायखौ इउज खालामोबा जोङो बेफोर गासैबो प्रब्लेम्सनिफ्राय बारग'नो हायो। So बे बारग'नो हानाय जिनिसानो जाहैबाय निम। नोंथांमोनाथ' उन्दैनिफ्रायनो खोनाबोखादों जे निमा ओरैबायदि गोखा जाय जोंनि स्किनखौहाय बिराद हेल्दी लाखियो। So बे निमावहाय दङ एन्टिबेक्टेरियेल आरो लोगोसे एन्टि इनफ्लेमेटरि प्रपार्टिसआ गोबां दङ आरोना। So बेनि थाखायनो जोंना रेडनेसआबो खमायो आरो लोगोसे थाबैनो सोखानो हायो जोङो जोंनि स्किनावहाय पिम्पल्स एक्ने जानायफोरखौहाय आरो लोगोसे जोंनि डार्क स्पटफोराबो खमायलाङो। नैबे निम लिफ पाउडारा 100% नेचारेल आरो लोगोसे अर्गेनिक जाय जोंनि स्किनखौहाय हेल्दी लाखियो आरो नैबे नेचार शियरनि निम लिफ पाउडारखौ जुदि डेइलि रेगुलारलि इउज खालामोबा नोंथांमोना स्किना ओरैबायदि सफ्ट हेल्दी जागोन आरोना। जेबो प्रब्लेम फेस खालामनाय नङा नोंथांमोना। बिराद मोजां जागोन स्किना। बयनो खोन्थाखांखाबाय बे नेचार शियरनि निम लिफ पाउडारावहाय एन्टिबेक्टेरियेल आरो लोगोसे एन्टि इनफ्लेमेटरि दङ जाय जोंनि बेक्टेरियाखौहाय जोंनि स्किनावहाय एक्ने बा पिम्पल्स जायोबा बेयावहाय बेक्टेरिया ज' जानानै थायो नङा होमबा। स' बे निमा बेयो एन्टिबेक्टेरियेल नालाय बेक्टेरियाखौहाय फोजोबस्राङो। स' गाइस नोंथांमोनाथ' सिगांनिफ्रायनो मिथिखागौ, बेखौ बुंलायनो दरखार गैया जे निम बिलाइया जोंनि स्किननि थाखाय बिराद मोजां आरो लोगोसे बेखौहाय माबोरैहाय इउज खालामनांगौ आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिगोन। बेखौहाय जास्ट दै एसे आरो लोगोसे बेयावहाय गुलाब जल माने रस वाटार मोनफाखायो। बेखौहाय मोजाङै मिक्स खालामदो। मिक्स खालामनानै मोनसे थिक पेस्ट बानायदो। पेस्ट बानायनानैहाय बेखौहाय मोखाङावहाय एप्लाइ खालामदो। एप्लाइ खालामखांनायनि उनावहाय बेखौहाय 15 to 20 मिनिट्स दोनदो। ओमफ्राय दोननायनि उनावहाय बेखौहाय हुगारनानैहाय मोजाङै फेस वास खालामनानै लाबानो जाबाय आरोना। ओमफ्राय बेनि उनावनो नोंथांमोना नुगोन नोंथांनि स्किनाव जानाय प्रब्लेम्स एक्ने, पिम्पल्स बा डार्क स्पट्स बा माखासे रेडनेस बा इरिटेशन बा इचिं जायोना मालाबा। स' बेफोर गासिबो प्रब्लेमफोरा जोबस्रांलांगोन आरोना। स' नैबेयावहाय हाउ टु इउज नेचार शियरनि बेयावहाय गासिबो लिरनाय दंखायो आरोना माबोरै मा इउज खालामनांगौ। स' बेयावहाय नैबेयो जाहैबाय निम पाउडार, रस वाटार, ओमफ्राय बे निम लिफ पाउडार आरो ओमफ्राय बेयावहाय माबोरै इउज खालामनांगौ मानांगौ सब लिरनाय दंजोबखायो। नैबेबायदि पेस्ट बानायनानै लाबाय आङो रस वाटार आरो वाटारजोंहाय मिक्स खालामनानैहाय। स' बेखौहाय आङो दायो एप्लाइ खालामगोन। So guys दायो आङो नै एप्लाइ खालामखांबाय। ओमफ्रायहाय दायो आङो 15 to 20 मिनिट्स दोननायनि उनावहाय बेखौहाय सुगोन आरोना। आङो आखाइजोंनो फोननानै लादोंमोन नै आखाइजोंनो फोननानै लानानै ओमफ्राय बांद्राय एसे थिकद्राय जादोंमोन आरोना। ओंखायनो एसे दै मिक्स खालामबाय आङो। ओमफ्राय दै मिक्स खालामनानैहाय फोनबाय आरोना। स' बेखौहाय आङो 15 to 20 मिनिट्स दोननानैहाय वाश खालामगोन मोजाङै दैजोंहाय। ओमफ्रायहाय नोंथांमोननो आङो दायो रिजाल्टखौहाय दिन्थिनोसै मोखां सुखांनानैहाय माबोरैहाय जायो। ओरैनोथ' नोंथांमोना मिथिखायो निमा बिराद मोजांखा जोंनि स्किननि थाखाय। ओमफ्राय रस वाटाराथ' बिराद बेनिफिशियेलखा नोंथांमोना मिथिखायो। स' बेयावहाय एक्सट्रायै नोंथांमोना रस वाटारखौ बायलायनो दरखार गैया आरोना, बेयावहायनो मोनफाखायो जिहेतु। दायो आङो मोखां सुखांबाय आरामहै। ओमफ्राय नै नोंथांमोना नुगासिनो माबोरैहाय उइदाउट मेकआपबो माबोरै आंनि स्किना ग्ल' खालामदों आरोना। नोंथांमोना नुखादों सिथर मोनसेबो जाहोनाय नङा आरो बे निमा बिराद मोजांखा।
So guys नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै नैबे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय अलरेडि लिंकआ होनाय दंखायो नोंथांमोना थांदो आरो लोगोसे बायदो आरो इउज खालामनानैहाय माबोरैहाय रिजाल्टखौ मोनदों बेखौ आंनो खोन्थाहरनो दाबाव